दिनै जोंहा बुहुमनि मोनसे जोंनि ट्राइबेल माहारिनि थाखाय गोजोनथाव सान, माने थागिबि माहारिनि दिनै बुहुमनि सोरगिदिं गासिबावबो दिनैनि बे सानखौ गोथार सानखौ फालिनाय जादों। जोंबो दिनै बे क'क्राझारनि निर्बान भबनाव जों दिनै मोननै खौसेयै United Tribal Organisation of Assam आरो अल बड' एक्स भलन्टियार फर्स जौथुयै जोङो खौसेयै दिनैनि बे सानखौ फालिनाय जादों। आरो दहाय फुंनि हाबाफारि लेखायै जोङो डिसिनिसिम जोंनि दिनैनि बे गोथार साननि गांसे लाइसि गथायहैनाय जाबाय। ओमफ्राय दा जोंहा दङ माने गेवलां मेल, जोंहा चिफ गेस्ट हिसाबै दङ मानगोनां एमएलए बिथां सेउलि महिलारि, बिथाङा फैगासिनो दङ। दा जों दिनै सेथि फालिथाय बे देग्लाय सेथि फालिदों, बेनि उनाव जों बोसोरफ्रामबो फालिनाय जासिगोन। आरो बेनिखायनो बे हाबाफारिजों लोब्बा लानानैनो आं बुंदों, जोंहा आरो अल बड' एक्स भलन्टियार फर्स आरो इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेसनजों जोंहा मोननैजों खौसेयै मोनसे आलादा रायजो बिनायनि मोनसे सिमां दंखायो आरो बिगासिनो दङ। जों खनब्रै जाबाय दिल्लीयाव थांनाया, आरो जों फैगौ माने सेप्तेम्बर अक्ट'बरनि मासाव जोङो प्राइम मिनिस्टार नङाबा हम मिनिस्टार बिथांमोननिफ्राय जोङो एपइन्टमेन्ट मोनबानो जों आरो दिल्लीयाव खनसे थांबावगोन। खनसेल' नङा, जों बारे बारे थांगोन। बे जोंहा माबा हाबाफारिया दंखायो। जोङो माने मोननै मेइनलि मैखोम मोननै डिमान्डखौ लानानै जों बुंनाय जादों, संकसनिफ्राय सदियासिम, बुरलुंबुथुरनि साहानिफ्राय बुरलुंबुथुरनिफ्राय ओरै गंगार हाजोसिम, बे बेनिफ्राय कार्बि आंलंनि बर'फोरखौ एसटि हिल हिसाबै मान्यता होनांगौ। बे मोननै डिमान्डआ जोंहा दंखायो। दा बेखौ लानानै दा जोंनि गेजेराव मोनसे गुलाय गुजाय मोनसे सोमजिदों। मोनसे आफाद बिथांमोना माबा फैसा खांलाबायनाय माबानाय माबा एक्स ग्रेसिया मोनगोन मागोन होननानै, दा बेफोर नंखायखौनो मानसिफ्रा गोदाव सोराव जालाबायदों, डकुमेन्टस खांलाबायदों, माबा एकाउन्टस, आधार कार्ड आरो पान कार्ड बेफोर खांनानै मानसिफोरखौ माने ओरैनो हाराहास्थि खालामनानै एक्स ग्रेसिया मोनगोन होननानै बिथांमोना खांलाबायदों। दा बेफोरखौ आं नोंथांनि मिडियानि थ्रुयै बिथांमोनखौ जाहाथे बेफोर हाबाफारिखौ बन्द' खालामो आरो बिथांमोननि माबाया खुनु मिनिं गैयै, माने जेबो माबा गैया। बिसोर दिल्लीयावबो थांफेराखै, बिसोर थांनोबो रोंखाया। बिसोर मोनसे आंनि मोनसे साननाय, बिथांमोना भबिसत मोनसे राजनितिक हान्जा दानायनिसो मोनसे सिमां दं आरोखि। जाय आफादगिरि बिथाङाथ' सिगांबो बिदिनो राजनितिकआव आखाइ होखाबाय। दा बे हिसाबै आरो बिथाङा भलन्टियार फर्सनि मानसिबो नंखाया। बे हिसाबै जोङो गोख्रोङैनो दिनैनि बे जोंनि जौथाय खुंनाय बे हाबाफारियाव बे गोथार सानाव आं बिथांमोनखौ गुरै खावलायहरो, बिथांमोना बे थाखा खांलाबायनाय, फैसा मोनगोन मा मोनगोन बेफोर माबाफोरखौ खांनाय बा बे खामानिनिफ्राय गोजानाव थायो। आं बेखौनो दिनै अल बड' एक्स भलन्टियार फर्सनिफ्राय माने खावलायहरनाय जाबाय, एसेनोसै। सार, फैगोन समाव नोंथांमोननि जेनाखि आफाद, जेनाखि बड'लेण्ड सोरजिनायनि जेनाखि थांखि, बे थांखिया दिनै नोंथांमोननि गेजेराव बेसेबां स्पिरिट हिसाबै? दिनैथ' जों माथ्र माने फावसायनानै दं एसे रां रुफानि आंखालावसो, नङाबा जोंहाथ' लोब लोब लाख लाख हाजार हाजार मानसिजों जों सापर्टआव दङ। दा बेनिखायनो जोङो आरो जोंहा मोनसे कअर्डिनेसन जागोन। जों गासैबो ट्राइबेल माहारि आरो बर' माहारिफोरनि जेसेबांखि आफाद थाया माने खौसे जानानै जोङो बे दिल्लीयाव माने धर्ना हैनाय आरो मेम'रेन्डाम हैनाय बे हाबाफारिखौ लागोन बावैनो। बेखिनि जोंहा मोनसे थांखि दं। आरो जोङो इयुनावबो बड'लेण्डनि थाखाय जोङो माने बेबायदिनो सोमावसारनायखौ खालामलांबाय थागोन आरोखि जों। आरो फैगोन समाव नोंथांमोननि जेनाखि आफाद, बे आफादा रायजो राजानिफ्राय आरो सरखारनिफ्राय माबायदि थुलुंगानायखौ मोननो? जोङो सरखारखौ बुङा, दाथ' जोङो जथेस्थ' रायजो राजा, आइ आफा रायजोफोरनिफ्राय जथेस्थ' जों थुलुंगा उत्साह मोनबोदों। दा बे हिसाबैनो जोङो आरो जोंनि दानि आन्दलना बेबायदि गोदोनि बायदि नङा। जों मोनसे गनतान्त्रिक पद्धतिजोंसो जोङो बे आन्दलनखौ खालामनाय जादों। बेनिखायनो जोंनि माबाफ्रा माने इसिबां हाइलाइट जाया, माने जोङो एसे सिन्था खालाम खालाम लासै धीरे माबायैसो थांनो गोनां जायो। जाय हक जोङो बे रायजो आलादा रायजो बिनायनिफ्राय जों खुनु दिन फावसायखाया आरो जों बिलांबाय थागोन। जोंहा खुनु राजनितिक प्लेटफर्मनि माबा गैया आरो जों लुबैयाबो, बे स्पस्थ' खोथा जोंहा। आदसा, बिनि गेजेरजों खोनाबावदों सार, माने जोंनि दिनै गासै बर'नि गिदिर गिदिर इन्टेलेक्टुयेल बिथांमोना दिनैनि दिनाव बुंगासिनो दं आरो माने जेब्लासिम जोंनि बर'आ। आलादा बड'लेण्ड जाया अब्लासिम माने माबा मोनसे मोजां माने लामायाव फैनाय नङा होननानै बुंबाय थादों। दा बिनि गेजेराव सारमोना मा बुङो? बेथ' स्पस्त' खोथा, खारन दिनै जोङो फिसा मोनसे सिक्स सिडिउल मोनदोंबाबो, जोंनि लेंगुवेजआ एइट सिडिउलाव हाबदोंबाबो, जोंनि हारिमु, राव, हा हु ओरैबायदि अलखदाव दं, माने बेखौ बुंजाया आरोखि। खारन दिनै सार्कोल अफिसफ्राव थां, मण्डल अफिसाव थां, माने बेक डेटआव हा नामजारि होनाय, माबा होनाय, बहुद माने बेबायदि माने थाखा फैसा होनानै बेक डेटआव माने नामजारि होनाय, माबा होनाय, बेफोर सिस्टेमा सोलिबाय थादों। आरो जोंनि लेंगुवेजखौ दिनै आसाम एसेमब्लियावनो माने बारे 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 माने डिनाय खालामनाय, बारे बारे नेग्लिजेन्ट खालामनाय, बे सिस्टेमखौ जों मोनबोबाय थादों। दा बेनिखायनो जों हारि आरो राव, जोंनि थुनलाइ, जोंनि हा हुखौ जुदि जों फोथांनानै लाखिनांगौबा आलादा रायजो नङाबा जाखाया। आरो फैगौ जोंनि उन जेनेरेसना मथा मथि माने सोरां नङा आरो इयुन जोलैनि जोंनि जिथु माने लाइफ, बेफोरो माने सोरां लामाथिं जों नुहुराखै। बेनिखायनो जोंनो आलादा बड'लेण्ड नङाबा जोंहा माने खुनु निस्थार गैया आरो हारिया थांना थानायनि खुनु माने जुक्ति गैया, निस्थार गैया। आरो बिनि गेजेरजों गोबां बाथ्रा बुंबावो गोदोनि बर'नि इन्टेलेक्सुयेल बिथांमोना, माने जोंनि बिटिसि आवनो जों दिनै रैखाथि गैया होननानै दिनै बुंगासिनो दं, ससियेल मिडियाफ्रावबो नुगासिनो दं। दा बिनि सोमोन्दै सारा मा बुङो? बेथ' नंगौ, आरो काउन्सिल मोनसे, बे काउन्सिला गभमेन्टनि, आसाम गभमेन्टनि आन्दारावसो सोलियो। बिसिनि गासैबो हाइ रेंकनि अफिसार, मन्त्रि, एमएलए आनो बिसिनि एडमिनिस्ट्रेटिभ माबाया बिसिनावनो थाजोबो गासिबो। प्रसासन जिखुनु आर्थिकआनो जा, प्रसासनिक माबायानो जा, गासिबो पावारा बिसिनाव थायो। गथिखे जोङो बे फिसा मोनसे दखरसे फिसा माने पावारखौ लानानै जों जेबो खालामनो हाया। खारन आल्टिमेटलि जोङो बिसिनि आथिङावनो थांखायो, बिसिनावनो जों सोनारखानांगौ, बिसिनावनो जों खुलुमखानांगौ। बेनिखायनो आं गासैबो बर' माहारि, बुहुमनियानो जा, जोंनि बिटिसि ओनसोलनियानो जा, आसामनि गासैबो बर' माहारिखौ खौसे जानानै जोंखौ थुलुंगा होनांगौ, जोंजों हेफाजाब होनांगौ। आं बेखौनो दिनैनि बे गोथार सानाव आंनि अल बड' एक्स भलन्टियार फर्सनि आफादगिरि जानानै दिनै बयखौबो बर' माहारिखौ आं गोख्रोङै खावलायनानै जोंखौ थुलुंगा होगोन होननानै आसा खालामनानै एसेनोसै, फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। बिराद मोजां जाबाय दै। जादों।